साराया दुंखावजोब्बाय अमा बेदर मैथाजों अमा संनो नागिरदों जोंना हासबेन्डआ गोसोम गोसोम नै जिगाबाव संनाय बेदरा बिराद गोथाव जायो मेजेमानो बांसिन माथो मैथा गोरलैजों गोथाव जाथारगोनदां हांस्रोनाय बायदि मोनदोंनो पियास होबाय बेयाव बानलु सामब्राम गुफुर हाइजें ल'सो दं बेयाव नुदों थावाखौ हालदै ओंख्रि जिरा होलालै मैथाला फासफुरन गथासो दं ना बिदिनो होदो मैथाया बारा जायाथ' गोखैद्राय बेखौनो नायनोसै र' मैथायाबा मा बेसेबां माबा गोखै दं हाबजोबसिगोन बे एफा गिदिं माबादों हटेलफोराव साख्रि नागिरहैनांसिगोनलै आं बिदि संनाय मैथा ओंख्रि संनायनि मैथा बेदर संनायनि मैथाल' सङो नामा गथ' बेलेग बायदिसिना संनाय आङो दै होगोन र' मैथा ओंख्रि खैरोजे संगोन ना मैथाया गोमाजोब्बाय माथो गोमाखायो बै सिङाव गोदि जनाया माबा थाबायगोन गोरानसो खालामगोन ना गोरान खालामगोन अरखौ ग्रेभि बायदि आरो अरखौ बारायना होदो एसे जानो लुगैबाय आंथ' दिनै बावले ओंखामखौ थोरसिबा जानोसै उदैया बेसिम जाबाय नैबेखौ ना ओमफ्राय मोदोमखौ जायखिजाया मोदोम ओंखामजों माया मोदोम संख्रिया एसे दालि संनो नागिरबाय नै पियास आयौ नैबे बानलुखौ माबा होनांगौ बख'नांगौ पासफुरननि सेनखौ रां दै लाबोनि दैया जागोन ना एसे होबावनो दैया जागोन ने बारा दै दसेनो मोनो मैयासो खादोंमोन मेल्ला दिनैना आरो मोनबावबाय नुवासैलाय मगेम्बो एम्फौ जादोंमोन गोथावथार अमा बेदरानो बरिया जादों